हर गेजेरनि सिमां आं आंनि जोनोम गामियाव फैफिनबाय आयै। आखाइनि हाथियारखौ सरखारनो गथायनानै दिनै आं न'फारसे गिदिंबोफिनबाय। हारि आरो समाजनि खामानि मावलांनो आं दिनै सिगांबोबाय। नों आंखौ सिनायदोंना आयै? आं रामोनदा आयै। आं नोंसाज्ला रामोनदा। नाथाय आयै, नों आंखौ गोरबोआव जायगा होगोन ना? नोंनि अनगायै आंगो होननाय आंहा रावबो गैलिया आयै, रावबो गैलिया। आंनि थाखायनो आफाया मुंख्लं जालांबाय। बिनानाव रानियाबो खास्रि बिस्रि पुलिस मिलिटारिफोरजों जिनाहारिनि बोलि जालांनांबाय। नोंहा गोसोआव दङना आयै? सानसेखालि इसिंनि माइरंआव दिंग्रि लागायना गालांनायखौ? आंहाथ' दाबो गोसोआव दंथारो आयै। गोसोआव रोखा रोखा दंखाथारो। बेनि फिननायखौ आं सानसे लाथारगोन आयै, सानसे लाथारगोन। जों दा सरखारजों सावरायै बिटिआर मुंनि फिसा खुंथाइ गोहो मोनबाय आयै, खुंथाइनि गोहो मोनबाय। नों इसेबो रंजायाखैना आयै? नों खुसि जायाखै? मालाय हनै आमोखा फोरला थास'खा मोनहा अमा बोरमा दाउनि खाना जानायखौ नों खोनायाखै ना आयै? नोंखौ इसेबो जानो लेंहराखैना? आंबो देरायाव थानानै नोंखौ खौरां लानो हायाखै आयै। नों दुखु दामोन। रागा आरोबाव हनै गोदो पुलिस मिलिटारिजों लोगो जायै जोंखौ एरसन एरब्र खालामग्रा, पुलिस मिलिटारिफोरनो नागिरहोग्रा राम जदु मदु मोनहा दा बिसोरसो सिगां सुबिदा नागिरनायखौ नों मानो सिरि आयै? खुगा बेखेवना खोथा बुं आयै, आयै, आयै। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।